silang figurnya sangat, bener sih kau. Oh, nang figurnya suka. Nanti nang, kemarin mana suka tanah dengar? Ma, tuh, tapi dah, waduh, aku nak kau, mana dah? Asyik. Oh, nang, pergi. Welcome back to my channel. माबोरै दं नोंथांमोना मोजाङैनो दङ ना? गोबां सान जाथारबायमोन आं भिडिअ होनाय जायाखैमोन बेवहाय दिनै बसुमतारी क्रिएशननि मोनसे शुटिं खालामनो नागिरदों ने BTS लागोन आरो दा आं खोन्थाजोबा मा काहानि मा नाम काहानिनि मुङा नोंथांमोना नायलांबाय थादो अब्ला गम मोनगोन ने चलो ओइ मा बियो खालाय खालाय जानाय दंलाय जाबाय नङाथ' बहाबा थांसै मानसि खालामनो थांसै थु लोगो मागो ओइ आथारलिया ओइ हापां बेयावनो दसे जिरायनोसै बेयावनो दसे जिरायनोसै ज'नो ज'नो थांसै गय जों फैसा मोना आंनियासोबायहाय आंहाथ' टेनसना फैसानिसो माब्रै रांखौ जों मोननो हागोन फैसा नोंनो नाङा फैसा रां नांगौ आंनोबो नांगौ ini nama macam itu kan ya? Masa ke bigar ya? Masa ke mau kerja saja ini mau kerja di Jambi ini tanggal mana nggak? Mana masa tuh? Masa tuh? Biar orang pergi ya? Masa ke biar orang pergi ya? Masa tuh? Mana? Saya gue para. Saya gue ya? Nah gitu. Masa tuh? Masa ke macam mana? Jangan. Macam gue ya? Oh, mobile lah, sudah kok? Sudah kok? Mobile itu macam mana kok? Macam apa kok? Garis ini macam mana kok? Jangan sudah. Mobile itu tidak ini sudah. Bukan. Mana kamu? Mana begini aja? Mana? Don't worry. Relax. Mana kakak? Teman saya kurang kita nak kalang. Mak kurang. Hai nak bersihkan nasi nak kalang. Somai gila. Mana kau? Saya kurang kita nak kalang ini. Ma kurang. Hai nak bersihkan nasi nak kalang. Bersihkan. Ma. Bismillah salam ini jadi. Bisa salam aja. Sandra pun ada mesti jaga doa. Lima tahun saya di bawah naik mesti bawah doa. Di bawah ni singa doa mesti dimakai. Di bawah orang ni mesti bepom nani dengar. Mereka mensera lah. Mensera ni jangan lana ni lah. Mensera cara zindagi. Ini sekarang nani jangan ada. Saya tak apa. Saya. Misa, bimi dah mati misa kena bunda. Misa, han nongkai be, nongkai. Hari sudah mau kurang bunda. Bansia tengah misa danga, dia belakang nongkai kurang bunga. Hari, tengah kita mah. Tu saya tidak guna nanya. Dai.
दैयानो थैबाय जिउ गैलिया जिउआ गैलिया दा मा जागोन बिदिबालाय आं दैखौ लोंना लानोसै बे थैनाय मानसिया मा बुंना गालांखो नोंसोर बुंना होनाय इ बुंना गालांदो जे बिश्वनाथ सारालिनि चन्द्रपुर होननाय मोनसे जायगायाव बोले दैमा थावरिनि जिङाव गोदोर मोनसे भि बंफांनि गाहायाव बोले बि 10 करोड़ 10 रां 10 करोड़ रां रां फबनानै दोनदो बिनि जिबन भरनि खामायनाय दा बि थैना थांनायनि सिगाङाव बुंदो जे बेखौ जोंखौ दिहुननानै रांना लानो होदो दालाक मोजां बाथ्रा बाथ्रायाथ' मोजाङानो दा खुराङाथ' हयानो नांबारदो थैनायनि सिगाङाव बि थैनानै आरो उजिफिननानै बेखौ बुंलांदो बे सरादा ब्रह्मनिसो गारि मा जाखो आं बेखौसो नागिरबाय थादोंमोन गारियाबो गेवनाय मानसियालाय बहा थांखो मा जाखो बे मा जाखो मा जाखो बे बोरै थैबाय नामा थैबाय दादा मेदाम थैबाय गारियाथ' जेबो स्पट जायाखै बोरै थैनो मोनखो जोंनि जानानै थैबाय सौदानानै गोलैफैदों बियो गैला गैखाला आंथ' बेखौसो नागिरबाय थादोंमोन जों फैयिनि सिगां थैखानायो हा नोंसोर सिनायो बेखौ नोंसोर सिनायो सिनायो बे जाबाय ब्रह्म नंगौ सिनाया जों नोंसोरो माबाफोर बाथ्रा बुंदों नामा बियो माबाफोर बाथ्रा बुंलांदों बुंदों नोंसोर थगायदों आंखौ थगायदों साइकेलफोराव आं बेखौनो नागिर आङो मोनफैदों नै बेबायदि नङा माबा मोनसेथ' बुंथारनांगोन माबा मोनसेथ' बुंथारनांगोन बेयो बुंदों नामा गैला जेबो बुंना गालाङाखै बेमार गैया नोंसोर आंखौ नंखाय बुंदों नामा हा नंखाय बुंदों नामा नोंसोरो माबाफोर क्लु मोनगोन नामा आङो बे जेबाफोराव माबाफोर क्लु मोनगोन नामा माबा एड्रेस लिरना थानांगोन अ बोरै मा जागोन बेनि सिगाङाव फै नों थैग्रोनो सिगां नों थैनाङो माने मानो सिगाङाव थाना दोङो देलायहावसि होननाय जागानि देलायहावसि होननाय जागानि बै एम दंफांनि गाहायाव बोले 10 करोड़ 10 करोड़ लाख फबना गालांदों आंखौथ' नों बेलेगसो बुंदोंमोन सदरपुरसो बुंदोंमोन मा बुंदों चन्द्रपुर आरो मा बिश्वनाथ सारियालि आरो बिफाङाव मा दङ जागोन नां लिया थांदो जों बै बिश्वनाथ सारियाव माखौ मोनहैगोन गारि मोनहैगोन रां मोनगोन मोनसे आइडिया थाब मोनहैनाय नङा होमबा जों मोनसे Pamcar? Beri pamcar jaket. Abang beri moninang kuda? Ayo, hago jalan ko. Pamcar sampai. Oh, pamcar sama guna. Masa gendang ya? Kari bu biar depan. Oh, tuh mungkin yang babang hago man. Oh, sakit. Oh, nang sana ni
Yo habat, majak. Hei, mama sulai. Oh, nangis. Neng sarbai. Lagi. Jangan lagi hayang bang rerang heun. Ma. Mata ke mana? Mata ke dia. Ma. Tuh. Matu. Ma. Ma bile ma. Mata ke mana dia bile? Isserni namla. Orai menensera. Isserni namla nanai. Bijakko. Bekeong nangge. Dah? Ang bijakko bekau baik deh. Nensera, gosok nane kena songlah. ध्यान उठा
Jangan